बे समाव नोंथांमोननि सिगाङाव माखासे गोनां खौरांफोर लाबोनानै होफैनाय जादों। दा बे खौरांफोरनि गेजेराव नोंथांमोनहा माखासेखौ मिथिखानाय जानो हागौ। जेबो नोंथांमोनहा अब्लाबो नोंथांमोनखौ आं नायलांजोबगोन होननानै मिजिंथिदों। फारि फारि नायलांबानो जाबाय। नोंथांमोनहा थाम्बनेइलाव माखासेखौ नुखाबायबो। दा बाहाय नुनो मोननाय जादों फार्स्टआव आसामाव मैया सानसेयावनो कभिड-19नि पजिटिभआ 265 गोदान मोननाय जादों होनदों आरो बिनिनो 2 गोदानै थैनाय जादों। दा बे हिसाबै दासिम जानाखि जोंनि पजिटिभ केस बेयो गासै 3693 जाना दङ आरो एक्टिभ केसआ 2098 जाना दं आरो बिनि उनाव डिसचार्ज खालामनानै होनाया गासै 1584 जाना दं। थैनाया गासै 8 जाबाय आरो माइग्रेसनआ गासै 3 दं। नोंथांमोनहा बेखौ नायना लानो हानाय जागोन। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोननिया मैया बेलासिनि समाव हठात 12 जुन खालि गोख्रों अखा हानायनि समावनो क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलनि फाख्रिगुरि गामियाव सासे सुबुंखौ सारअन्थाइ गावनानै बुथारलांदों होनदों। दा बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों बिथांनि मुंखौ माजेन्द्र हाज'वारि होननानै मिथिनाय जादों। दा गोसो होनांगौ खोथाया जादों दासान्दि दैज्लांनि सम आरो दासान्दि गोबां बेबायदि जाथाय जालांगासिनो दङ। दा बेनि थाखायनो जोङो हुसियार थानाया मोजां। अखा खोरोमनाय बा अखा गोख्रोंथार अखा हानाय समाव खोरोमदावनाय अखा हानाय समाव जों बायजोआव थाङैयानो मोजां। बायजोआव थांदोंबाबो थाबैनो जोङो रैखाथि गोनां जायगा लानानै थानाया मोजां। जे जों आंनाव दिनैहाय जानाय नङा बेखौ जों साननानै मोननो थाङा बेबायदि जाथायखौ। बिनि थाखायनो जोङो जेसेबां अखा बा बेबायदि खोरोमदावनाय सम बेबायदियाव जों बाहेरा दुब्लि बा बायजोआव थांनायखौ जों दोनथ'नांगोन। नांगौबा अखा थांखांनायनि उनाव जों थांनाया गोनांथि दं आरो। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों मैयानि समाव फिन आसामाव सासे बुथारजानाय जाथाय जाबावदों। दा बेवहाय नुनो मोननाय जादों मैया जाथाया गुवाहाटि नोगोरमानि नुनमाथियाव जादों होनदों आरो नुनमाथिनि आरमान हम फार्निशिं दखानावनो जादों होनदों, दखाननि साखाथियावनो। दा बेवहाय बिथां बुथारजानायनि मुंखौ होनदों रितु पेगु। दा बाहाय खोथाया जादों बिथांमोनहा जास्ट सियारनि थाखायल' थरख' बिथरख' जादोंमोननो, जिरायनाय मासिनि थाखायल'। दा बेयावनो बेबायदि जाथाय जानानै नांलायलांनानै बेबायदि बुथारजानाय जाथाया जादों होनदों। नोंथांमोना सावगारियाव नुदों, खौराङावबो नुखाबाय जानो हागौ गुबुन बिजोंफोराव नोंथांमोनहा। दा जाथायनि दायनिगिरिफोरखौ पुलिसा खाबाय होनदों आरो दखानदार बिथांखौबो खानानै दोनथ'यो। दा बेबायदि जाथाया बार जाफ्लेगासिनो दङ। बिनि थाखायनो जोङो दा गिख्रंथाव जाथाय जे जोङो सिनायि जायगायाव असिनाखि जायगायाव जों हारसिं हाला थांनाया थिग नङा। हारसिं थांनानै बेबायदि जाथाया गोबां जानाय नुगासिनो दङ। नाथाय बिनि सायाव दासिमबो गोख्रों साजा होनायनि जों बारा राहा नुनो मोननाय जायाखै। दा बिनि थाखायनो जों गावबागाव सांग्रांथि लानाया गोनांथि जानानै दङ। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों गिख्रंथाव कभिड-19नि गाग्लोबनायाव दिल्ली इउनिभारसिटिनि सासे प्रफेसार बिथांनि जिउ खहा जालांबाय होनदों। दा बिथांनि मुङा जादों वाली आख्तार नदई। नोंथांमोना नुनो मोनदों। दा बिथाङा बे मुलुगसोलोंसालिनि एराबिक बिफाननि नैबे ज'सो जाफ्लांदों दे एराबिक बिफाननि थाखाय HOD मोन होनदों, माने एराबिक डिपार्टमेन्टनि हेडमोन। दा बिनि उनावहाय बिथांखौ गासै गं द' देहा फाहामसालिफोराव थिसननाय जादोंमोन होनदों, नाथाय बिथांखौ लाखिनो हायाखिसै होनदों आरो बिथाङा थांनाय 9 जुन खालि थैनानै थांबाय होननानै खौराङाव नुनो मोननाय जादों। दुखुनांथाव बाथ्रा। नेक्स्टआव नुनो मोननाय जादों आसामनि साख्रि ओंखारदों। दा बेयावहाय एक्साइज डिपार्टमेन्टआव दङ। नोंथांमोना नुदों एक्साइज डिपार्टमेन्टआव। दा बिनिनो फार्स्टआव एसिस्टेन्ट इन्सपेक्टर अफ एक्साइजआव दङ। गासै 44 मासि दङ। बेनि गेजेरावहाय SD प्लेननि बेलायाव 7 आरो SD हिल्सआव 7 दङ। हायार सेकेन्डारि पास जाबानो जागोन आरो बाखि केटेगरिफोरनिखौ नोंथांमोनखौ आङो डिसक्रिपसनाव लिंक होखादों, बेजों नायनानै लागोन होननानै मिजिंथिबाय। जुदि नोंथांमोना बाखिखौ नायनो लुबैदोंबा, जेरै जेनेरेल SC OBC खौ नायनो लुबैदोंबा। बेनिफ्राय नाम्बार 2नि जादों एक्साइज कनस्टेबोलावहाय गासै 159 दङ। SD प्लेननि थाखाय 16, हिल्सनि थाखाय 7। मेट्रिक पास जाबानो जागोन होनदों, मेट्रिक पासनि बाराब्लाबो जागोन। बिनिफ्राय एज नोंथांमोना नुनो मोनगोन, एजआ 18 निफ्राय 38 इयार्स। बेनि गेजेराव जा SD हिसाबै 5 इयार्स रिलेक्सेसन मोनगोन। दा एप्लाइ खालामनायनि फिसनि बेलायाव नोंथांमोना लाथिख' होनो नाङा, होनांगौ गैया। दा बेखिनि नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव लिंक होनानै जादों, बेजों थांनानै नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। मोनसे खोथाखौ बाहाय होफानो बावनाय जादों, 6 जुलाइसिम बेयो सोलिगोन। लास्ट डेटआ 6 जुलाइसिम। नोंथांमोननि थाखाय बेखौ मेनसन खालामनो बावदों। जायखिजाया नोंथांमोना लिंकआव थांनानै नायगोन होननानै मिजिंथिबाय। बेबायदिनो गुबुन खौरां नोंथांमोना नुबाय थायो बे चेनेलाव। ओंखायनो गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनानै ला, नटिफिकेसन बेल थुनानै लाब्लानो जाबाय। गुबुन खौरांफोरखौ नोंथांमोना डिसक्रिपसनावबो नायना लानो हानाय जागोन। लिंक दङ एभेलेबेल। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय, गोजोन्थों।